हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दंथ'यो जों दा मावजि पार्कआव बेरायनो थांनो नागिरदों मावजि पार्कआ जोंहानि बारा गोजान नङा खाथियावनो जायो स' नोंथांमोना नायलांबाय थादो न'आव फैनाया साननैयानो जाबाय नालाय दा जों मावजि पार्कआव बेरायनो थांनो नागिरदों 9 बाजिबो थांनो नागिरदों गारियाव गाखोनोसै बाजै फैदो बाजैया गाखोबाय मावजि पार्कआव थांगोन ना बा दा जों थांगासिनो दं लोगोफोर मावजि पार्कआव दिनैसो फार्स्ट टाइम नालाय मा मा दं आंबो मिथिया मा दं नायनोसै जोङो मावजि पार्कआव खोनानो मोनदों फुख्रि गिदिर दंनो बे जाबाय पुब बांनाबारिनि गेट मावजि पार्कआव थाङोब्ला बे गेटजोंनो हाबलांनांगौ स' लोगोफोर मावजि पार्क सौफैबायानो नायदो मावजि पार्कनि गेटआ बेनो दा जों गारिखौ पार्किं खालामनोसै टिकेट लायनो र' मावजि पार्कआव हाबनोब्ला एन्ट्रि पास लानांगौनो बेनिखायनो हासबेन्डआ काउन्टाराव टिकेटखौ लाबाय दा जों पार्क सिङाव हाबबायानो नायदो लोगोफोर फुख्रिया जोबोद गिदिरानो बिराद सान्दुं गोसाथार गथ'फोरनि गेलेग्राफोर दङ नै आंना फिसालाया हांसोआव गाखोबाय हांसोआव गाखोबाय थ' बायाव नै आदामोनजों Rodek mini. Kesabaran nak. Deh. Oleh, bapak neng manis sih bang.
Ini karena ini. Ini onta. फुख्रि गेजेरावनो जोबोद मोजां जिरायसालि न' दं। दा जों हाबनो नागिरदो। थौ मोजां हमथा फिसालाया। नोंसा मालाय आराम नै उथिजोब्बाय। Cái thả lên chị. Mau mà thế đó. Orang segitu juga dah ya. थांफिनगोन थांयो। नै लोगोफोर बेयाव जोबोद मोजां बार नाङो। नै बाजैया जिरायबायानो। Bye bye. Orang macam berada di teras saudara apa? Bye bye. Bye bye. Bye bye खोनो होनांगोन जा। Mama, kacau. Gerak juga ya. Kunjawin aja. Ya sisir itu bila lama lah. Terus sisirain Pak yo. Ayo. Minggu na. Ayo. Yo. Gede mi 3. नायदो लोगोफोर दाउखौ दंसाबोआनो। खाथियावनो खासेवबो दङ। खासेवाबो मुरा सिङावसो हाबसोना दङ सान्दुं गोसाथार नालाय। जिरायनोसै लोगोफोर। जों दा थांनो ओंखारबाय। थांदो दा थांसै।